दिनै जोङो शान्तिनि एकर्ड जासेयावबो आफाद जोबनानै फैसेयावबो जोंखौ मानो दिनै बारे बारे दिनै गाब फोनलाबाय थानो नागिरखो ULBनि नाम होनानै दिनै हाराहास्ति खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। ULB संगठन सोरजिनायाव सोरनि आखाइ दङ बेखौ थाबैनो CBI इनक्वायरि खालामनानै एरेस्ट खालामनांगौ बेखौबो जोङो बारग' NDFBनि जानानै आसाम सरकार भारत सरकारखौ जोङो दाबि खालामगोन। उदालगुरि डिस्ट्रिक्ट XNDB वेलफेयार ससाइटिनिफ्राय जांख्रिथायारि गोजोन गाहाम हामग्लायनाय थाबाय। दिनै जोङो खौरां बिजोंनि गेजेरजों XNDBआ माखासे बाथ्राफोरखौ दिनै बुंथिनो हास्थायदों। थांनाय 6 खालाराव बे दाननि 16 खालाराव बर' माहारिनि गेजेरनिफ्राय आखुबार मोनसे गोदान हाथियारनि संग्राम खालामग्रा संगठन ULB होननाय संगठना जोनोम मोनदों। बेखौ जोङो ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुदों आरो बेयाव बिथांमोना जिबायदि बिबुंथिफोरखौ होदों बिनि सायाव दिनै XNDBफोरा माखासे क्लियारिफिकेसनखौ दिनै होनो हास्थायदों। थांनाय 16 तारिखआव जोनोम मोननाय ULB हाथियारनि संग्रामजों दिनै बारग' NDBफोरा जेबो लोब्बा गैया। बिथांमोना मा थांखि लानानै हाग्रायाव थांफाफिनदों बा ULBखौ जोनोम होदों बेखौ दिनै XNDBआ जेबो मोनथिया। नाथाय बिथांमोना जेब्ला भिडिअखौ बानायबाय आरो गावसोरनि संगठनखौ डिक्लेयार होबाय जों हाग्रायाव फैफाफिनबाय नांनो थाखाय जों फैफाफिनबाय होननानै बिथांमोना जेब्ला भिडिअ बानायनानै हगारबाय बे भिडिअआव जों नुदों XNDBनि माखासे जेंनाफोरखौबो लाफानानै बिथांमोना खोथा बुंदों। बेवहाय दिनै जोङो बुंनो हास्थायदों ULBआ दिनै XNDBनि जेंनाखौ लानानै दिनै बुंनायखौ XNDBफोरा मोजां मोनाखै। मानो होननानै बुङोब्ला दिनै XNDBफोरा XNDBनि जेंनाफोरखौ फोजोबस्रांनो थाखाय जोंनि जेंनाखौ सुस्रांनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ। दिनै XNDBफोरा जोंनि जेंनाफोरखौ सुस्रांनो थाखाय वेलफेयार ससाइटि मोनफ्रोम हान्जाफोराबो दानानै लादों। बिनिफ्राय मोनफ्रोम हान्जाफोरा गोरोबलायनो थाखाय इउनाइटेड फराम दादों आरो बिनि गोजौआव जोंहा कोअर्डिनेशन कमिटि दङ। बेवहाय दिनै जों बुंगोन ULBआ जोंनि जेंनाखौ लानानै खोथा बुंनायनिफ्राय दिनै गोजानाव थानांगौ आरो XNDBनि जेंनाखौ दिनै सुस्रांनो थाखाय जों नाजाबाय थादों। जोंनि केस उइथड्रनि सायाव जों खामानि मावबाय थादों। नाब्ला सारजों लोगोसे जेसेबांखिनि जोबथेसालियाव दङ बिथांमोनखौ बरननो थाखाय दिनै जोङो खामानि मावगासिनो दङ। XNDBनि जेंनाखौ दिनै हानजाबनानै जोंनि जेंनाखौ दिनै लाफानानै ULBआ बिबुंथि होनायखौ दिनै XNDBआ मोजां मोनाखै। नोंथांमोना मा थांखिनि थाखाय दिनै आवगायलांदों बेखौ जों मोनथिया। बेवहाय दिनै XNDBनि जेंनाखौ लानानै नोंथांमोना खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। दिनै XNDBआ मोनसे फोथायनायखौ लाखिदों सुबुंखान्थिनि नियमजों आरो आयेननि गेजेरजों जोंनि जेंनाफोरखौ गासैखौबो जों समाधान खालामलांनो हागोन होननानै फोथायनाय लाखिनानैनो दिनैसिमबो XNDBआ खामानि मावगासिनो दङ। जायनि थाखाय दिनै जोङो सुबुं गौमा होज्रिखावनाय हाबाफारिफोरखौ लादों। जायनि थाखाय जों केसफोरखौ उइथड्र खालामनो थाखाय लिगेल लामाजों दिनै जोङो नाजागासिनो दङ। बेवहाय जों खावलायगोन दिनै ULB संगठना जोंनि नाम लानायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो जोंहा नोंथांमोनजों जेबो सोमोन्दो गैया। जों दिनै XNDBफोरनि गोसोआव बा जोंनि मेलेमाव दिनै आखुबार हाथियारनि संग्रामखौ खालामफिननायनि रावनियावबो दिनै बेबायदि सिन्था गैया। जों दिनै सुबुंखान्थिनि नियमजों आयेननि गेजेरजों आरो सोरखारजों थाफानानै जोंनि जेंनाफोरखौ दिनै बोस्रांनो नागिरनायाव नोंथांमोना दिनै जोंखौ बेबायदि बुंनायखौ जोङो दुखु मोनदों। नोंथांमोना जोंनि XNDBनि जेंनाफोरखौ लानानै खोथा बुंनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। मानो होननानै बुङोब्ला दिनै जों XNDBआनो जोंनि समस्याखौ दिनै जोङो समाधान खालामनो जों नाजागासिनो दङ। बेखिनि रायजो राजाफोर आसाम सोरखार आरो BTC सोरखार भारत सोरखार आरो आसाम पुलिस जोङो दिनै जोङो नैबे बाथ्राखौबो बुंबावगोन दिनै ULBनि गाब फोननानै दिनै XNDBफोरखौ हाराहास्ति खालामनायनिफ्राय जायब्लाबो दिनै गोजानाव थानांगौ। स्पेसियेलि जों बुंगोन आसाम पुलिसनिफ्राय दिनै जोंनि सेंग्राफोरखौ सोंगासिनो दङ सोरनिबा न'आव थांदों मा मावदों मा मावाखै दिनै बेखौ सोंगासिनो दङ आरो जोंनि सेंग्राफोरा माखासेया माने दुखु मोनदों। दिनै जोङो शान्तिनि एकर्ड जासेयावबो आफाद जोबनानै फैसेयावबो जोंखौ मानो दिनै बारे बारे दिनै गाब फोनलाबाय थानो नागिरखो जोंखौ दिनै मानो नागिरबाय थाखो जोंनि सेंग्राफोरा दिनै जोंखौ लोगो हमनानै जोंनो खोन्थादों जेंनाफोरखौ। बेवहाय जोङो गुरैयै खावलायगोन दिनै आसाम सोरखार आरो सोरखाराव थानाय जाय बेक्तिफोरा दिनै सोरखारखौ सालायबाय थादों नोंथांमोना दिनै गोख्रोङै नोजोर होनांगौ। दिनै XNDBफोरखौ बेबायदि सोरनिबा नाम होनानै ULBनि नाम होनानै दिनै हाराहास्ति खालामनायनिफ्राय गोजानाव थानांगौ आरो नोंथांमोना दिनै सोरखाराव थानाय हिसाबै आसाम पुलिस बा बिभिन्न दिनै भारतनि रौनिया हान्जाफोरखौ नोंथांमोना नोजोर होनानै जोंनि जेंनाखौ बोस्रांनानै होनांगौ बेखौ दिनै जों बुंगोन। दिनैनि तारिखआव जोङो बिनि फिननायखौ जोङो डाइरेक्टयै जों माने होनो हानाय नङा। नोंथारगौ होननानैबो बुंनो हाया। खिन्थु बारग' NDBफोरा XNDBफोरा जोङो साननो गोनां बाध्य जादों। जेब्ला ULBआ जोनोम जाबाय आरो जोनोम जानाय समाव बिथांमोना नाब्ला सारनि जेलाव थानायखौ लानानै जे माने हन्देरनानै बिथांमोना खोथाखौ बुंबाय बेयाव जोङो बिराद साननो गोनां बाध्य जादों आरो ना दिनै जों XNDBआ सुबुंखान्थिनि नियमजों जिबायदि खुद्रिसारदों बर' रायजोआ स्पेसियेलि नाब्ला सारखौ जेलनिफ्राय गनायखौ लुबैदों उदां जानायखौ लुबैदों। बेखौ दिनै जों मोनथिनायखाय सुबुं गमाखौ मानो जों लानो गोनां जादों जे
रायजो राजाफ्रा दिनै रन्जन दैमारिखौ उदां थानायखौ लुबैबाय बेखौ जाहाथे जों सोरखारा गम मोनो दिनै बर' रायजो राजाफ्रा गावनि न'खराव थानानै सावरायबाय थादों समाजाव थानानै सावरायबाय थादों आरो बेखौ जोङो मोनसे प्लेटफर्माव लाबोनानै सोरखारनो जों दिन्थिदों XNDP-फ्रा जे नाय बर' रायजो राजाफ्रा दिनै रन्जन दैमारिजों लोगोसे जेसेबांखिनि जेलाव दङ बिथांमोनखौ दिनै बरननायखौ लुबैदों बेखौ दिनै जोङो सावगारि महरै जोङो दिन्थिदों मोनसे प्लेटफर्मनि गेजेरजों दिनै बेखौ सोरबाया गाज्रि नोजोरजों नायनानै जोंखौ माने बेबायदि मुभमेन्टनिफ्राय जाहाथे जों XNDP-आ गोजानाव थायो बिनि थाखायसो खालामदों बायदिबो जों मोनदों दा नोंनि सोंनायाव जों बेखौ बुंनो हायो आरो खिन्थु फोरमान गैया जोंहा खिन्थु जोंनि माखासे माने साननानै मोननायजों जों बुंनो गोनां बायद' जादों दिनैनि तारिखाव रन्जन दैमारिखौ दिनै बरननो सारा बर' रायजो राजाफ्रा दिनै जिबायदि जान्जि खाफ्रादों सुबुंखान्थिनि नियमजों आंबो गजानो लुबैयो बेवहाय आं थांगोन नोंसोरनि बे खुद्रिसारनायाव होननानै जिबायदि लोब लोब बर' रायजो राजाफ्रा बाहागो लादों बर'ल' नङा बिभिन्न जाति जनगोष्ठीनिफ्राय दिनै बाहागो लाफैदों बेफोरखौ नुनानै सोरबा मेगन सानानै खालामदों नामा दिनै ULB-खौ जोनोम होदों नामा होननानै दिनै जों साननो गोनां बायद' जादों नाथाय जोंहा फोरमान गैया जे खालामथारदों बिसोरनो होननानै जों दिनैनि तारिखाव जों बुंनो हाया 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव NDFB-जों आरो भारत सरकारजों मोनसे गोजोन गोरोबथा खालामदों गोजोन गोरोबथाया माब्ला जायो जेब्ला मोननै हानजाजों बुजा परायाव फैयो फोथायलायनायाव फैयो अब्लानिया मोनसे गोजोन गोरोबथाया जायो बेखिनि समायाव आसाम सरकार आरो भारत सरकार आरो जों NDFB-फोरखौ फोथायनानैनो गोजोन गोरोबथाखौ खालामदों दिनै गोरोबथानि उनाव बोसोरसे आरो खावसेल' समा बारलांदों बेखिनि समायावनो आसाम सरकार BTC सरकार आरो भारत सरकारा जों बारग' NDFB-फोरखौ फोथायनायनिफ्राय गोजानाव थादों नामा जोङो सन्देह जादों बिनिखाय जों जेरै आसाम सरकार आरो भारत सरकारखौ फोथायनानै हान्थि आरो गोजोननि स्वार्थआव गोरोबथा खालामदोंमोन बेबायदिनो जोंखौबो फोथायनायाव लानांगौ आरो जोङो माब्लाबाबो आखायाव हाथियार लानानै जेन संग्राम खालामफिनगोन जोंनि ओनसोलाव आरोबाव अशान्ति लाबोगोन जों बेखौ माब्लाबाबो सानाखै आरो जोंनि माइन्डसेटआव गैया बेनिखायनो आसाम सरकार भारत सरकारा बारग' NDFB-फोरखौ मोनसे फोथायनायाव लाखिनानै जाहाथे गावसोरनि बेंखननि सिङाव लाफानानै बा गावसोरनि जि खामानि मावोब्ला शान्ति आरो गोजोना समाजाव फैगोन बेखौ नोजोर बोनानै XNDFB-खौ हदायबो सेफगार्ड होनानै जेन दिनो जों बेखौ खावलायगोन आरो थांनाय 17 तारिखाव जि जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोन सानैखौ क'क्राझाराव हमखांनायनि उनाव फेक इनकाउन्टार खालामदों नाथाय जों बेखौ सोंखारिगोन दिनै गोजोन गोरोबथा खालामखांनायनि उनावबो बर' जोहोलावफोरा आरोबाव फेक इनकाउन्टार खालामजाबावनो गोनां जादों नंखाय सिलाइनि गुलिजों नंखायै बिजिरनाय गैयालासेनो सिलाइनि गुलिजों बुथारजाफिननो नांदों सोरबाया माबा मोनसे दाय खालामोब्ला जोंहा हाई कोर्ट दङ सुप्रिम कोर्ट दङ लयार कोर्ट दङ बिनि गेजेराव बिजिरनाया फैनांगौ जोंबो भारतनि नागरिक हिसाबै जोंबो बिजिरनायखौ मोननांगौ नाथाय बिजिरनायनि सिगांनो सोरखौबा हमना लांनानै बेखौ गावथारहैनायखौ जों XNDFB-आ दिनै सोंखारिदों आरो बेखौ लानानै दिनै जोंनि समाजाव बिशृंखला थासारिया फैदों जेरावबो दावराव दावसिया फैदों लोब लोब कलेज इउनिभारसिटिनि स्टुडेन्टसफोरा राजा लामायाव ओंखारबोदों गावसोरनि सोलोंनांगौनि समखौ बबेबा खना फारसे दोनथ'नानैब्लाबो बिथांमोना जोंनि समाजाव शान्ति आरो गोजोना फैनांगौनि थाखाय बिथांमोना राजा लामायाव ओंखारबोनो गोनां जादों दिनै बिथांमोनखौ नेतृत्व लाग्रा गैया दिनै बिथांमोनखौ दैदेननो मोनसे संगठन गैया थेवब्लाबो बिथांमोना लोब लोब फैनानै राजा लामायाव ओंखारबोनानै जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्मनि थाखाय लिगेल जास्टिसनि थाखाय बिथांमोना हज्रि खावनो गोनां जादों दिनै जोङो बारग' NDFB-फोरा खावलायगोन जि बे फेक इनकाउन्टारा जालांबाय बेयाव मोजां बिजिरनाया जानांगौ जै कमिसन इनभेस्टिगेसन कमिसनखौ आसाम सरकारा दानानै होदों बिथांमोना थोंजोङै खम समनि गेजेरावनो बिथांमोना इनभेस्टिगेट खालामनांगौ आरो दायनिगिरिखौ मोननांगौ साजा बायदि होनांगौ ULB संगठन सोरजिनायाव सोरनि आखाइ दङ बेखौ थाबैनो CBI इंक्वायरि खालामनानै एरेस्ट खालामनांगौ बेखौबो जोङो बारग' NDFB-नि जानानै आसाम सरकार भारत सरकारखौ जोङो दाबि खालामगोन